जोंनि ब्लक टीमा थांनाय 3 तारिखाव जों मिटिं खुंदों जाहाथे जोङो 2005निफ्रायनो मोनसे ब्लकआवहाय जोङो फुटबल टुर्नामेन्ट सोलिबोबाय थादोंमोन सार देग्लाय बेखौबो कन्टिनिउ खालामफिनसै नामा होननानै जोङो 3 तारिख ना 2 तारिखाव जों बे मासनि माबायाव जों मिटिं खालामना डिसिसन लादों। दा डिसिसन लानानै दिनै टटेल जोंनाव बनगावआव 13टा प्राइमारि दङ। दा 13टायाव गेलेयै 13टा प्राइमारि लोगोआव ब्लक टीमाबो मोनसे देग्लायहाय पार्टिसिपेट खालामदों आरो थ' गेलेयै दिनै जोबथा फैबाय फाइनाल जाफैबाय 15 आगस्टआव आरो बाहायनो मोननाय टीमा फाइनालिस्टआव जाफैबाय मोनसेया जाहैबाय सिजुगुरि प्राइमारि आरो मोनसेया जाहैबाय बनगाव ब्लक टीम। थ' दिनै फैयै फाइनालसिम जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै जोंनि गेजेराव नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयारबो दंफैयो। दाख्लै जोंनि दुरान्ड कापआव गेलेनाय कलम्बियानि रबिनसन आरो जोंनि बर'नि मुंदांखा हलिचरन नार्जारी बिथांमोना जोंनि दिनै बे फिल्डआव आगान होफैनो हादों। जोबोद गोजोननाय मोन्दों। मोनसे टिमजों फैदों बिसोरो सिजुगुरि प्राइमारिजों जानानै फैदों टिम जानानै थ' मस्ट वेलकाम। जों बिदिनो रायजो राजाफोरखौ गिदिर प्लेयारफोरखौ नुहोनो हायोब्ला जोबोद गोजोननाय मोनो आरो ओनसोलनि आइ आफायाबो जोबोद गोजोननाय मोन्दों। हलिचरनखौ बुंबाय थायो बा रबिनसन कलम्बियानि प्लेयार बेखौ बुंबाय थायो। लोगोआव आरो दंबावो 2-3 कलम्बियान प्लेयारफोर आरो रबिनसनाथ' जोंनि बर'नि जोबोद नामफोरा मुंदांखा मोनसे नाम मोनबाय बियो अनला दाउ। थ' इट्स भेरि फानि एन्ड भेरि इन्टारेस्टिं। बिराद मोजां मोनोना अनला दाउ नाम मोनबाय बे दिनै अनला दाउखौ जोबोद जायो जाहैबाय बियो। दा बे मोनसे बर'नि नाम मोनबाय बिथाङा। स' दिनै जोंनि बे फोथाराव इन्डिपेन्डेन्स डे सेलिब्रेसनाव जोंनि बनगाव ब्लक कमिटिनि मोनसे फुटबल टुर्नामेन्टआव बिथांमोना नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओनसोलनि आइ आफा रायजो राजायाबो जोबोद गोजोननाय मोनो। स' निस्सय दिनैनि जोंनि गेमा मोजाङै जागोन आरो मोजाङै जोबलांगोन।